हेलो लोगोफोर सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायजोब आरो दिनैनि गोदान भिडिअबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे गोदान भिडिअ आपडेट खालामबाय थाबा नोंथांमोना थाबसिन नायनो हायो। आं दिनै भुटियाचां बागानावसो दंफायो दा बेखौनो नोंथांमोननि सेराव एसेब्लाबो देखायनो साननो नागिरदों साहा बागानखौ बिराद समायना माने साहा बागाना ओमफ्राय बे बागाना गोदोरबो आरो बिराद जोंनि पानारि बागानाव थानायनिसाय बे गोदोरबावसो आरो बे बागाना बेखौनो नोंथांमोननो जि हायो देखायनो सानदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो। Ini jaga Bhutiachang baगानमोन दा आङो पानारि फिल्डआव दसे इन्जय खालामदो बिराद समायना नि जायगायाबो बिराद मोजां दाख्लैहाय खेबसे फैफिनदोंमोन दिनै आरो खेबसे हाबफैफिनबाय आङो बेयाव बिराद मोजां आरो फिल्डआबो बिराद गुवारैथिबो दंबोयो बिराद दंबोयोथिं बेखिनियाव साब्लाइ बागान दङ आरो बिनिफ्राय थेरै गिदिंनानै राउन्ड दङ आरो ओमफ्राय गेजेराव साब्लाइ दङ आरो बिथिं राउन्ड जायगाया दा बेयाव दसे इन्जय खालामदो आरो माने बिराद मोजां जायगाफोराबो मोजाङानो आरो ओमफ्राय जोंनि एसां खाथिद्राय नङा आरो एसे बाय गोजान जायो नङाब्ला सानफ्रोमबो बेयावहाय फैबाय थानो हागौमोन एसे गोजान जायो 6-7 किल'मिटारसो जायो जोंनिफ्राय बे बागानाव दा नोंथांमोननो सिगाङाव आं दाख्लैबो देखायबावबायमोन दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव माबायदि नुयो फोरमायहरदो आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जाहाथे गोदान भिडिअ आपडेट खालामबा नोंथांमोना थाबसिन नायनो हायो। दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।